गुरुदेव कालीचरण ब्रह्म एकाडेमि बियो गुरुधामाव दङमोन आरो बेखौ थांनाय बोसोरसे सिगाङाव आं जेब्ला बेवहाय फैयो गुरुधामाव बिथांमोना बे फरायसालिखौ सामलायनायाव उसुबिदा जादोंमोन जायगाया फिसाखाय दा बिनिखायनो शिफ्टिं खालामनो होनना मोनसे प्रप'जेल होदोंमोन बे हिसाबै जोंनि गभर्नमेन्टनिफ्राय 1 करोड़ रां हरनानै एकाडेमिखौ शिफ्टिं खालामनाय जाबाय आरो जोबोद समायना मोनसे जायगायाव बिथांमोना एकाडेमिखौ लाबोदों आं मिजिंथिदों जे बे एकाडेमियाव जोंनि फरायसाफ्रा माखासे सोलोंथाइ लानायजों लोगोसे गावनि केरियारजों दानायजों लोगोसे गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि जि फिल'सफि बिथांनि जि सानस्रि आरो सान्थौ बेजों बिथांमोना गावबा गावखौनो सासे गोग्गो नोगोरारि महरै दाफुंनो हागोन आरो फैबाय थानाय समाव बे एकाडेमिनिफ्रायबो गोबां जोंनि सुबुं धोन डक्टर इन्जिनियार आईएएस अफिसार मोजां अफिसारफोर ओंखारनो हागोन सुबुं धोन ओंखारनो हागोन आं बेखौ मिजिंथिदों दा बेनिखायनो फैबाय थानाय समाव आङो बे एकाडेमिनि सोरगिदिं जौगानायखौ हास्थायदों आरो लोगोसे पर्बतजरा ओनसोलनि जिखिनि जोंहा गार्जेनफोर दङ बिथांमोना जाहाथे बेखौ अनसायो आरो बेजों बे सोलोंथाइसालिजों बयबो सोमोन्दो लायो आरो बेजों लोगोसे गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि जिउ सोलेरनि खाथियाव आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ आं बावहरदों। लास्ट कुइसन सार बिटिआर ओनसोलाव जे गोदान राजखान्थि हान्जा जोनोम जादों बेनि बेलायाव आंनि फारसेनिफ्राय गाहाम हामलायनाय बावहरदों बिथांमोना बिटिआर ओनसोलनि रायजो राजानि जाहाथे मोजां खामानि मावनो हायो आरो मोनसे मोजां थांखि लानानै राजनितिखौ जाहाथे लांनो हायो बेनि थाखाय आङो बिथांमोननिसिम गाहाम हामलायनाय बावहरदों।